Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियम सेराब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। गोजोनथाव खौरां आरो गोबां मोजां खौरां, ब्रेकिं निउज, गोजोन खौरां, गुड निउज। बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि बिफा। नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बर' हारिनि बिफा होननानै सोरखौ बुङो? बिथाङानो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ जों बड'फा होनना बुङो। बिथांनि मुङाव एबारनिफ्राय आसामावहाय 31 मार्चआव स्टुडेन्ट डे हिसाबै फालिनाय जासिगोन। दिनै दानि बिटिआर एकटनि दारै जोंनि बर' हारिनि जायखौ जों बर' हारिनि बिफा होननानै बुङो, बिथांनि मुङाव स्टुडेन्ट डे हिसाबै बोसोरफ्रोमबो फालिसिगोन रायजो राजाफोर। बे बेसेबां मोजां आरो बेसेबां गोग्गाथाव। आं बे बाथ्राखौ खोनानानै गोसोआ गोजोनग्लिजोबबाय। बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय। इभेन आं फेसबुकआव पस्ट होनो हायो आरो आं फेसबुकआव पस्टबो होगोन, नाथाय आं भिडिअ बानायनायनि आंनि एक्सप्रेसन बेखौ आङो देखायनो नोंथांमोननि लुगैबाय। जोंनि बर' हारिया गोबां खस्थ'यै फैदों रायजो राजाफोर, गोबां खस्थ'यै। नाथाय जोंनि बर' हारिया दिनै सानसेनिफ्राय सानसे मान मोनलांगासिनो दं रायजो राजाफोर। दिनै बिटिआर एकटनि दारै गोबाङानो जायफोर मानसिफ्रा नुवाखै बेफोरबायदिखौ, नाथाय दिनै गोबां जोङो मा होनदों स्टेटासखौ हाई खालामलांनो हागासिनो दं। इनफ्रास्ट्राक्चार, बिल्डिं, रड बेथ' जागासिनो दङ, बानायगासिनो दं। नाथाय बिनिख्रुइबो देरसिन जोंनि बर' हारिनि बिफा बड'फाखौ जों टाइटेल होनाय, आरो टाइटेल होनायनि उनावहाय बिथांनि मुङावहाय दिनै फुरा आसामावनो 31 मार्चआव एभ्रि इयार स्टुडेन्ट डे हिसाबै फालिनाय जागोन। ग्रेट एनाउन्समेन्ट। आंनि गोसोआ गोजोननाय मोन्दों। जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुङाव 31 मार्च एभ्रि इयार स्टुडेन्ट डे हिसाबै फालिनाय जागोन। खायसे सुबुंफ्रा बेखौ मोजां मोननाय नङा, बेफोर बिथांमोननि सायावसै। बिथांमोना पलिटिक्सआवसो ओरैबायदि माने खाना जाबाय जे बिथांमोना बर' हारिनि बिफा महरै जायखौ जों बड'फा हिसाबै जों बेखौ लानानै जों गोग्गायो, बेखौ खायसे सुबुंफ्रा इगनर खालामग्रा दं आरो बिसोरखौ जाथिनि नङा होनबाबो लाब गैला, देशद्रहि होनना बुंबाबो लाब गैला बिथांमोनखौ, नङा होमबा? स' आं बेखौनो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। थेंक इउ स' माच एन्ड गुड नाइट। थेंक इउ। जय बर' हारिनि जय। थेंक इउ।